जाखांफुनाय मुलि बेफारि रानजाय ब्रह्मआ दायो एक्टरनि लामायाव। नोंथांमोना नायनो हासिगोन गोदानै दिहुननाय मुलि बेफारि रानजाय ब्रह्म बिथांनि बावखुंग्रि गाखोहैनि मिउजिक भिडिअखौ। नोंथाङा बावखुंग्रि गाखोहैनि मिउजिक भिडिअआव जाखांफुनाय मुलि बेफारि रानजाय ब्रह्म बिथांजों लोगोसे जाखांफु अनसुमै ब्रह्मखौ नुनो मोनगोन। बड'लेण्ड मुलि बेफारि इउटुब चेनेलाव नोंथांमोना नायहैनो हासिगोन। मुलि बेफारिनि गोदानै दिहुननाय मिउजिक भिडिअ बावखुंग्रि गाखोहैनि।